बर' बिजोंजों फरायनानै 87.83 जौखोन्दो लानो हादों सासे फरायसुलि बर्नाली बसुमतारिया। BN एकाडेमि थुरिबारियाव फरायदोंमोन बर्नाली बसुमतारिया। सेकेन्ड बेचआवबो 100 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों थुरिबारि BN एकाडेमि फरायसालिया। एकाडेमिनि गासै फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ साबायखर बावदों गोरायुं मोगथां बसुमतारि बिथाङा। जोंनि फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावग्रोदों। राङापारा सोहोरनिफ्राय 30 किल'मिटार गोजान अनजालिपारा गामिनि थागिबि अनिरुद्ध आरो जयन्ती बसुमतारिनि आंगो फिसाजो फरायना बर्नाली बसुमतारिया मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सनितपुर जिल्लानि मादावनो बांसिन नम्बर मोननानै फरायसालि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। सासे उकिल जानायनि थांखि लादों बर्नाली बसुमतारिया। थोजासे मदद होनो जानजि खाफ्रादों बिफा अनिरुद्ध आरो बिमा जयन्ती बसुमतारिया। अनजालिपारा गामिनि रायजो राजाफोराबो जोबोद रंजाखांनाय फोरमायथिनायजों लोगोसे जाफुंसार जानो हानायखौ मिजिंथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। आंनि मुङा फरायना बर्नाली बसुमतारि। आंनि आफानि मुङा मुस्रि अनिरुद्ध बसुमतारि आरो आंनि आइनि मुङा मुस्लिमा जयन्ती बसुमतारि। आं बेयो जोबोद खस्थ'यै फरायदोंमोन। बेसेबां घन्टा फरायदोंमोन? आं 7-8 घन्टा फरायोमोन। फुङाव माबायदि फरायदों? फुङाव थाबैनो 2टा-3टा बिदिनो 4टा सिखारनानै फरायोमोन। खैटासिम फरायोमोन? फुङाव 6:30 बा 7टासिम फरायोमोन। स्कुलाव खैटासिम? स्कुलाव 8टायाव थाङोमोन। हस्टेल थायोमोन नामा? हस्टेल थाया। आं साइन्स स्ट्रिम फरायनानै इयुनाव उकिल जानायनि सिमां मोनो। आं आसा खालामो बिसोर हानायमानि आंखौ हेफाजाब खालामो। न'आव सोर सोर दङ सार? जोंहा न'आव 7 जन दङ। आबै आबौ आइ आफा आब' आरो फंबाय सासे आरो आं। आंखौ न'खरनि आइ आफा आरो सार मेडाम मोना बयबो गाइड होबाय थायो। सोरखौ साबायखर होगोन? आं बयखौबो साबायखर होयो सार आरो न'खरनि बिमा बिफाफोरखौ। जेनेरेल मेथ्सआव 82, जेनेरेल साइन्सआव 71, ओमफ्राय बड'आव 98, ओमफ्राय ससियेल साइन्सआव 97, ओमफ्राय जिअ'ग्राफियाव 95। टटेल मार्क्सआ 527। लेटारा मोनबेसे? लेटारा मोनबा। मा मा साबजेक्टआव लेटार दङ? जेनेरेल मेथ्स, बड', ससियेल साइन्स, जिअ'ग्राफि आरो इंलिसाव। देग्लाय जोंहा मैया 22 मे 2023 खालार खालि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। बे जाबाय जोंनि नैथि बेच। नैथि बेचआवहाय जोंहा गासै 12 जन फरायसा फरायसुलिफोर दंमोन। बे 12 जन फरायसा फरायसुलिफोरनि मादाव सासे फरायसुलिया फरायना बर्नाली बसुमतारि बिथाङा 87.83 जौखोन्दो लानानै टपार आवग्रिनो हादों। लोगोसेनो 8 फरायसा फरायसुलिफ्रा लेटार मार्क्स लानानै सेथि जायगाखौ आवग्रिनो हादों। लोगोसेनो 4 फरायसा फरायसुलिफ्रा नैथि डिभिजन एबा सेकेन्ड डिभिजनखौ आवग्रिनो हादों। लोगोसेनो आं बेखौबो बुंफानो सानदों दि जोंहा गिबि बेचआवहाय 2022 मायथाइयाव एबा 2022 मायथाइनि जिखिनि रिजाल्ट बा आनजादनि फिथाइ, बे आनजादनि फिथाइया जोंहा 4 फरायसा फरायसुलिफोर दंमोन। 4 फरायसा फरायसुलि बिथोराव जोंहा सासे फरायसाया स्टार मार्क लानो हादों। बिथाङा जाबाय निजोम बसुमतारि। बिथाङा 80.1 जौखोन्दो लानानै स्टार मार्क लानो हादों। लोगोसे 3 फरायसा फरायसुलिफ्रा लेटार मार्क्स लानानै सेथि जायगाखौ आवग्रिनो हादों। मोननैबो इयारा बुंनो थाङोबा जोंहा 100% सेथि आरो नैथि बेचआवबो 100%खौ जोङो रिजाल्टखौ मोननो हादों। रिजाल्टनि बेलायाव आं गिबियाव जोंनि फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावग्रोदों। मानोना बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो जोङो मैयानि फिथाइखौ सनितपुर जिल्लानि सिङाव लोगोसे राङापारा हालामनि सिङावहाय जोङो सेथि टपार जायगा आवग्रिनानै 87.83 जौखोन्दो लानानै जोङो टपार जानो हादों। बे बेलायाव आङो गिबियावनो जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोननिसिम साबायखरखौ बावदों। लोगोसेनो जाय फरायसुलिया
जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव बा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङावहाय टपार लानो हादों बिथां फरायसुलिनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोनाय जादों। बिथांनि फिउचारनि सायाव आं बेखौनो बुंनांगोन, बिथाङा जिहेथु गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदि रिजाल्टखौ मोननो हादों बा सनितपुर जिल्लानि सिङावनो टपार जानो हादों। बे हिसाबै आं बिथां फरायसुलिनिफ्राय आं बेखौनो लुबैदों जाहाथे बिथाङा इयुननि समफ्रावहाय आरो बेनिख्रुइ साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो हाथों आरो बिथांनि देहा सोलेर गासिबो मोजाङै मोजां थानानै बिथांनि जिखिनि हास्थायनाय लुबैनाय बेखौ जाफुंहोनो हाथों। लोगोसेनो बिमा बिफाया जिखिनि मिजिं लानानै फरायसुलिखौ फरायसालियाव थिनहरदों बै मिजिंखौ जाफुंसारनो हाथों, बेखौनो आङो आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थादों। ओरैबायदि गोजोन माने लाथ'रायै बायदि गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला आं जिबायदि गाइड होनानै गथ'खौ फोरोंहोदोंमोन बा आं नाजाबाय थादोंमोन, बे बेलायाव आंहा माने जोबोर गोजोननाय थादों आरो। आङो हरसिम डिउटि होयोमोन, फरायदोंना फरायाखै, ना उन्दुलांदों ना ओरैनो फरायफ्लानानै थादों बेखौ आं नायबाय थायोमोन, सिरि सिरिनो रायखोमाबाय थायोमोन। बिसोरखौ माने फरायनो थाखाय फोजायो आरो। आङो गथ'नि साननाय हास्थायनायखौ लुबैनायखौ आं हाजासिम नाजागोन। बिसोरनि जिथुनाखि साननाय बा लुबैनाय बेखौ आं जेसेबां हागौमानि आबुं खालामनो थाखाय आं नाजागोन। आं बहुद गोजोननाय मोनदों फिसाजोआ फार्स्ट डिभिजन पास खालामनायनि थाखाय। फिसाजोनि सायाव माने आंहा फोथायनाय दंखायो, बे हर थौजासे फरायखायो नालाय मोजांनो फुङावबो फुजाना होयो। आं खामानिफोरखौबो बारा थिनखाया गथ'खौ, बिदिनो हानायमानि हेफाजाब होनोसै फिसाजोखौ। जेखिनि हायो बेखिनिखौ जों हेफाजाब होनोसै। बिदिनो एसे बागान दङ जोंहा, बिदिनो एसे एनै थाइसे थाइनै बिदिनो दिहुननानै गथ'खौ फरायगासिनो दङ। फिसाजो सानै, फिसाला सासेल'। जोंनि बे अनजालिपारा गामिनि भितरिया ओनसोलाव जोंनि दाखालि जिथुनाखि हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेटनि रिजाल्ट होबाय, बे रिजाल्टआव बरनालि बसुमतारिया डिस्टिंसन सह फार्स्ट डिभिजनाव लोगोसे मोनबा बेखेव लेटार मोनदों। आं बेखौ खानानै आं जोबोर मोनदों आरो बेखौ बाख्नायदों। मानो होनब्ला बे गोदो जुदि बिथाङा जुदि बे आग्रह जानानै बे जोंनि गामिनि बा स्कुलनि बा बिमा बिफानि जिथुनाखि हुनाम अर्जन खालामदों, बेयाव जों गौरबान्वित जादों। लोगोनो जोंनि गामिनिफ्राय आं बेखौ बधाय होनाय जाबाय। दिनै जों गामियाव जेनेबा बेफोरबायदि गोबां नाम्बार लाखिनानै बिदि रावबो जेनेबा पास जाफेराखैमोन। बे मा होनो बरनालि बसुमतारिया दिनै गोबां माबा लेटार लाखिनानै पास जादों, बेखौनो जों गोजोननाय थायो। फिथाइया जेन मोजां जाथों, सासे उकिल जाथों, जों बेखौनो हास्थायो।